हाय लोगोफोर जोंफोर नलबारि राख नायनो ओंखारदों जोंफोरा एबारसो फार्स्टमोन नलबारियाव राख नायगोन गोदोर जायो होननाय खोनानायखाय जों नायगोन सानदोंमोन देग्लाय ओमफ्राय कभिडनि थाखाय माथो खालामनो खाफाल बेया होननांसिगोन आरो कभिडनि थाखाय जोंफोर दिनै एबार माबाखौ नायनो मोननाय नंला आरो गोदोर जानायखौ जास्ट ओरैनो फिसा जादों अब्ला मिडियामनि जादों मिना बाजारफोर हायोमोननो ओमफ्राय देग्लाय हायाखै आरो मिना बाजारफोरा लोगोफोर बाहायगासिनो जोंफोरा लिंहरदों आङो नायनो होननानै गासैबो नायगोन दा ओंखारबाय हानोसै नोंथांमोननोबो खिथिगोन थ' माबायदि जादों नलबारि राखा हायनो बाहायजायो खाथि खालानिफोरा थ' ओंखारखांबाय आंहा मादि नुखो देलायनोथ' रोंखाया एसे देलायबाय आरो अब्लाबो राग फुजा नायनो थांसै मादि नुखोब्रा लाइटआ हामा खालामबायना मायदि नुखोथाय मोजां नुगासिनो नुवाखैसो ना बांद्राय मति नुदों दुमफावखा हाथिखा मतिखा अब्लाबो जेबो नङा आइ एम हेपि फैसानोथ' खालामनो रोंखाया थ' नोंसोरनो देखायलांबाय थानोसै दे ओइ सनिया माथो एसे माथो मालाय माथो जादों माथो ने जा फैसाबो खनसेले पेटलाया पेटला उदैयानो मार गोदोर बेना ए र' बेसां होगोन बाहेराव आङो हाय पेटটো साव उदैखौ नाय बिनि उदैखौ Puja sama surah puja, Nolbari. Borok na borokso. Deh. Puja naik fैदों, Nolbariयाव राख puja. नायनोसै जों. Deh बिसोरबो दोङो बिसोरबो. आनलाखिफोरा. मोनफैबाय नै मोनफैबाय. जा मानसि. मानसि हाबगोन. हाबनो हागोन ना मानसिनो बेयाव गाखोनोलै आं र' दे हाय Sekarang mar, segennya lo. Wah, lagi jangan. Mana lah? Mending harus lele. Ay, sing song karo tolong cing. Iya, iya. Udah lah, no sita.
Second throw. Macam mana kerana ibu kena je? Ro kalau nengah. Ba nusutnya lah macam hap kadang seru. Video dan Malaysia hai gi ko wata. Moni kita rangda. Kiti berado. Ekata moni chai. Ekata dai. Ini dimen kami dah. Ring au hin mana bai gis thini ga tho ring au ai. Ring ni kisna wang ba tho. Ai chi ring au. Kaman ni na hai. Ai chi ring au. Aisa. Dad. Ai ma jam de. Maybe 100 losa. Ikana le. 나들 비. 사야 주는 사자다. 나는 no. 해보려고 나? বিজুলী ঘাটৰ কোৰিয়াৰ পৰা অহা মানস ৰাজধানী হ'ব দিয়ে অনুৰোধ আপোনালোকে বাহিৰলৈ ওলাই যাব বিচাৰিলে আমাৰ হৰিমন্দিৰৰ শিৱ মন্দিৰৰ পিছফালে থকা ডাঙৰ ক্ষেত্ৰত ওলাই যাব পাৰিব।
শান্তিরক্ষা কার্যালয় রয়েছে 파티로스는 내가 볼래. 비디오 공부. 파티로스. 하는 거. 라인 저 파티. 라인 닐었네. 라인 닐었네. নলবাৰী গোসাইপাৰাৰ পৰা অহা জ্যোৎস্না বৰ্মন আৰু শিশু বৰ্মন আপোনালোকক বিচাৰি আপোনালোকৰ মায়ে আমাৰ শান্তিৰক্ষা কাৰ্যালয়ত ৰৈ আছে Jom pink kan lah nama cina. Pink dia sama aku pink dia sama itu dia. Pink sama aku mana? Siapa ni? Ada itu dia. Itu mencela itu. Cila. Itu no itu. Itu lala itu lah. Cina? Eno kata dia kita. Eno kata eno kata. Muncul bisa. Mana lah? Walau setahun kita ya kelau. Ada sih kelau. Ada lagi. Ada lagi mana? Wah. Kita kok ada. Kamu ya deh. Ai sừng lấy đi chả? Sang nữa. Bisa hai kalau bisa, hah? Bisa. 180 na 180. Bagay kita naman ka. Turki brado Turki. Presina na yo. Sayo na na. Masalah anda beleng ke? Anda sini. Masuk. Mana itu? Thang se.